আর শান্তি প্রমোদ বড় ভাই এই खुलुमबाय आरोबाव गिबियाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै आं नोंथांमोनजोंहाय मोननै मोनथामसो भिडिअनि थ्रुयैहाय नोंसोरजों सावरायनो थाखाय नुजाफैबावनाय जाबाय। आसा खालामदों जोबजासे भिडिअखौ नायलांगोन होननानै। स' रायजोफोर बिटिआर सरकारनि यानिकि सिएम प्रमोद बर' सारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबा। नोंथांमोना ओरै सावगारियाव नाय थांनाय 21 मार्च खालार खालि फोसावनानै होजानाय बिटिआर सेक्रेटारियेट पिएनआरडि पस्टखौहाय मैयानि समावहाय जायफ्रा 21 मे खालार खालि साबमिट खालामनानै दोनखादोंमोन बिथांमोना मैयानि समावहाय जोंनि बर'नि गेजेराव थानाय मोनबा जिल्लानि मोनफ्रोमबो कलेजावहाय एग्जामखौ बानायनानै होनायखौ जोङो नुनो मोनबाय। जोङो बाख्नायनांगोन दानि सिएम प्रमोद बर' सारखौहाय। बिथाङा जेरैबायदि खोथा होदों बेबायदिनो खामानिखौ मावलांबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों रायजोफोर। दानिया जोङो खोनासंनोसै रायजोफोर। रायजो राजा नोंथांमोनाबो एसे खोनासंनानै लादो। जोंनि दानि बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा मा खुगा बेखेवदों नोंथांमोना एसे खोनासंनानै ला। हेइनास क्राइम हेइनास केसफोर दं बेफोरखौ थ्रु डिसकासन थ्रु कोर्ट बिसा खालामनानै उइथड्र खालामनाय जागोन। जायफोर नन हाइनास क्राइम बिसोरखौ जास्ट ओरैनो उइथड्र खालामनाय जागोन बिदि लिरनाय दंखायो। दाखालि बावै जोंहा दावरा देख्रेब नार्जारि बिथाङा खोब माबायै बुंदों जे एनडिपि सुक्ति खालामखांनायनि उनावबो रन्जन दैबारि मोना मानो जेलाव थानो गोनां जाखो मानो दिहुननो हायाखै बेफोर आंनि नामखौ बुंदों। बे जाम्बा नामा मानो बिदि सुक्ति सहि होनांगौ होननानै। दा बिथाङा जुदि सियानमोनब्ला खोब गियानिमोनब्ला बे बिटिआर सुक्तिखौल' मानो नायदों बिटिसि सुक्तिखौ मानो नायाखै। बिटिसि सुक्तियाव जि लिरनाय दं बिटिआर सुक्तियाव एखे लिरनाय दं। बिटिसि सुक्तियाव लिरनाय दं जे नन हेइनास क्राइमनि जेफोर केस दं बेखौ लोगो लोगो उइथड्र खालामनाय जागोन। खिन्थु जेफोर हेइनास क्राइम बा हेइनास केस बेफोरखौ कर्टनि थ्रुयै बिसा खालामनासो उइथड्र खालामनाय जागोन। बेयो हाइनास नन हाइनासआथ' उइथड्र थाबाय हाइनास क्राइमखौबो बे कर्टनि थ्रुयै मा खालामनानै उइथड्र खालामजोबनाय जाबाय। आरो बिनि थाखाय खिन्थु बिथांमोननोबो 10 बोसोर नांदों बे केसखौ उइथड्र खालामजोबनो 5 बोसोर हायाखै। बिथांमोना दिनै दुगा बुंबालाय जोंहाबोथ' रेकर्ड दंना जोंहाबो बिथांमोननि माबानि रेकर्ड दं। दिनै बोसोरसेयाव केस उइथड्र जाजोबाखै 10 बोसोर नांदों बिथांमोनखौ केसखौ उइथड्र खालामजोबनो। बिथांमोननि बेलनि थाखाय जिखिनि खरस पातिखौ बेखौ जों बिटिआर सरकारनिफ्राय more than 1 crore दाहालागै जों खरस खालामबाय। दिनै अनजलि दैमारिमोना जोंखौ जेबो खालामाखै होनना बुंबाय मोजां। दा बिथांमोना सम सम रन्जन दैमारिखौ बख'नायनि नामाव पाब्लिकनिफ्राय फैसा खाङो जायो खिन्थु केसआव इमप्लिमेन्ट खालामना जों बेखौ मिथिया। निश्चय जोङो खोनानो मोनबाय आरो बिथांमोननिफ्राय मिथिनो मोनबाय बेसेबां सैथो बाथ्राया बेखौहाय बिथाङासो मिथिसिगौ। नाथाय बेयाव जे बुंदों लाइफ एन्ड लार्निं पडकास्टनि भिडिअखौहाय आङो नायजोबनानै 1 घन्टा 42 मिनिट्सनिबो बारा भिडिअ खोनासंनायनि उनावहाय आङो बे गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि माखासे पइन्टखौ लानाय जादों रायजोफोर। थारैनो नंमारगौ नामा दानि जे गोदानै पार्टी दानाय एपिबि अनजालि पार्टी मेडामनि पार्टीया बे गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बुंनाय बायदिनो मार नामा? बिथांमोना एनडिपिफोरखौहाय जेलनिफ्राय बख'नोहाय नाम लाफ्लानानैहाय रायजो राजानिफ्राय रां खांनानै बुथुमनानैहायसो गोदान पार्टी दादों नामा? दा बाथ्राया बेबायदिसो थांबाय रायजोफोर। आरो फारसेथिं माखासे आयेन कानुन मोनथिनानैबो मोनथियै बायदि खालामग्रा दावराव देख्रेब सारनि सायावबो बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों। दा जों बेफोर बाथ्राखौ खोनासङोब्ला थारैनो नंगौ खोमा बाथ्राफ्राबो। जोङो गिदिं गोदा साननानै नाहरोब्ला
बाथ्राया थारानो गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि जे बुंनाय राव बे बाथ्राया सैथो रायजोफोर दिनै एनडेबिफोरनि जे जेलाव थानांनाय एक्स एनडेबि बारग' एनडेबिफोरनि जेलाव थानांनायनिफ्राय रेहाय खालामनो थाखाय एपिबि पार्टीनि आफादगिरि अनजालि दैमारि मेडामा सेस्था खालामाखै दा जों सारिफाले नायबिजिरनानै नायोब्ला यानिखि बिथाङा गोदान पार्टी दानानैसो जोंनि बर' हारिनि बोखावफ्लेनायखौहाय जोङो नुनो मोनदों दा बेनिखायनो आंबो साबजानाय मोनाखै दा रायजो राजाफ्रासो मा बुजिदों बेखौ आं बुंनो रोंला रायजोफोर दानिया जोङो खोनासंनोसै रायजोफोर बेसेबांबा बोसोर सिगां बै समाव जों आं बायदिया जोनोमबो जायाखैमोन 1955 मायथाइयावहाय 1957 आवहाय बान्था मोननाय भारतनि केपिटेल दिल्लीयाव मोसाहैनानै बान्था मोनबोनाय नैबे आबैमोन बायदिया दिनैनि समावहाय बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारखौहाय जोबोर बाख्नायदों बान्था मोननायनि थाखाय बाख्नायाखै दे रायजोफोर बान्था मोननायखौबो बिथांमोना गोजोननाय मोनदों आरो बिसोरनि गोसोआवहाय गोसो गोरबोआवहाय कालचारनि माखासे मोजां मोननाया दासिमबो सावगारि बेरखांनानै दङ दा बेनि खारनावसो बे आबैमोना बे बाथ्राखौ बुंदों दिनै सीएम प्रमद बर' सारखौ मानो बाख्नायदों सुपार 50 सोलोंथाइनि बिथिङावहाय आगान होनायनि थाखाय सुपार 50 बिथांखिखौहाय जोंनि बर'फोरनि थाखाय सुबिदा होनायनि थाखाय बे आबैया बाख्नायदों दा आं मोनसे बाथ्राखौहाय रिजायनानैहाय बुंनो सानदों रायजोफोर ओरै जोङो नुदों सासे कालचारेल मोजां मोनग्रा मोसाखावरिनि आबै 1957 आवहाय बान्था मोनगिरि ओमफ्राय ओरै फारसेथिं नायदो नोंथांमोना प्रमेला रानी ब्रह्म आबै बिथाङाबो 17 बोसोर एमएलए बर' हारिनि थाखाय जाबोनाय सासे आइजोफोरनि गेजेरावहाय बुरै बैसो जाबाय दा नैबे आबैनि बैसोखौ नायोब्ला बे आबैयाबो बे एसे समब्रा समब्रियानोखा दा नैबे आबैनि सान्थौखौ नायोब्ला जोंनि सिगांनि जे हाग्रा बिफाननि मन्त्रि प्रमेला रानी मेडाम बिनि सान्थौआ एसेबो रुजुजाया मानोथाय आं मिथिया रायजोफोर क्वालिफिकेशनावहाय नैबे आबैया खम नाथाय साननाय हनायाव आबैनि साननाया बांसिन क्वालिफिकेशनाव नैबे आबै प्रमेला मेडामा बांसिन आरो बिथाङा बिपिएफ पार्टीयावहाय हाग्रा बिफाननि मन्त्रि एमएलएबो जाबोदों दा साननाय हनाया मोननैजोंहाय जोङो रिजायनानै नायोब्ला आबै प्रमेला रानी ब्रह्मनि साननाय हनाया ओरैबायदि नेहात रायजो हयथ' बियो साननो गोरों नाथाय हारिखौ थगायनो थाखायनो बियो थगायनानैहाय दोनबोबाय थादों जोंनि बर' हारिखौहाय दा बिसोरबायदि एमएलए थासेयावबो हाग्रामा महिलारि सारमोन बायदि सिफ थासेयावबो नैबे आबैमोननि जे दिन्थिफुंनाय हारिनि थाखाय बिहोमा लाबोनाय हारिखौहाय सिनाखि होनाय बिसोरखौहाय खनसेबो रायजो राजानि सिगाङावहाय दिन्थिनानै होयैनि थाखाय आं गोसोखौहाय दुखु मोनदों रायजोफोर बै समावनो जोङो नुनांगौमोन नाथाय जों नुवाखै नाथाय दिनैनि समावहाय इउपिपिएल सरकारा बिथांमोननि दैदेननाय सरकारा 4 खावसे बोसोरावहाय बिसोरनि मा दं मा गैया बर' हारिनि मा जारिमिन दं मा जारिमिन गैया गासैखौबो बुरखांनानै इउपिपिएल सरकारा रायजो राजानि सिगाङावहाय जारिमिनारि सोरजिनो थांनायावहाय जों जोबोद गोजोननाय मोनदों नाथाय नोंथांमोना गोजोनदों ना गोजोनाखै आं मिथिया नाथाय आंथ' जोबोद गोजोननाय मोनदों हारिनि मुङावहाय जारिमिनारि सोरजिग्रा लिडारखौहाय आं माब्लाबाबो नेवसिया आङो मोजां मोनो रायजो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय 17 बोसोर सरकार सालायनानै थांबाय आरो 17 बोसोर सरकारखौहाय जों माब्लाबाबो बावनाय नङा आरो बियो जारिमिनावबो थाबाय थाखागोन दा बेनिखायनो आं सिदा बाथ्रा बुंनो सानदों फैबाय थानाय समावहाय बिपिएफ पार्टीया देरहायोब्ला हानि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननाया बेसेबां सैथो 17 बोसोराव बिथांमोना हानि जेंनाखौ सुस्रांनानै होआखै
नाथाय नैबे जे फैबाय थानाय समावहाय हानि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै बुंदों BPF-नि चिफ हाग्रामा महिलारि सारा, बेखौ रायजो राजाफ्रा गनायगोन ना? दिनै जों देग देग नुगासिनो दङ 4.5 बोसोरावनो 2,75,000 सुबुंफोरनोहाय हानि पाट्टा राननानै होगासिनो दङ। अब्ला बै 17 बोसोराव मानो हाग्रामा महिलारि सारा बे खामानिखौ साननो रोङाखै? यानिखि आं जोबोद दुखु मोनदों दे। आबै प्रमेला रानी बायद'नि खुगानिफ्राय जे रावखौ खोनादों, आं बेखौ खोनानानैहाय BPF पार्टियावहाय साननो हानाय गोहो गोनां मानसिफ्रानो गैया खोमा होननानै आं सानदों। मोनथिबायना रायजोफोर? आबै प्रमेला रानी ब्रह्मआ बर' हारिनि थाखाय हानि लेखा नांलाया होननानै बाथ्रा बुंदों। दा बेखौ खोनानानै आङो सासे हाग्रा बिफाननि मन्थ्रि जालायनानै हानि सोमोन्दै बुजियोना बुजिया, हाग्रानि सोमोन्दै साननो रोङोना रोङा, नैबेखौहाय आङो सानहरदों रायजोफोर। बखिदों होननानै दासान। जाय बाथ्राया नंथारगौ बे बाथ्राखौ बुंनायावहाय नोंथांमोना खर' सानो नाङा। यानिखि सापर्ट खालामनांगौ, मिथिबायना रायजोफोर? मोजां गाज्रि सायख'नो रोंब्लासो बर' हारियाबो उन्नति जालांगोन। आरो सायख'नो रोङाब्ला गावजों गाव माथ्र एना एनिल' जाद्रायबाय थायोब्ला माब्लाबाबो बर' हारिया उन्नतिबो जानाय नङा, डेभलपबो जानाय नङा रायजोफोर। मिथिबाय? अब्ला रायजोफोर भिडिअ'आबो बेसेखिनियानोमोन। सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।